लोगोफोर माबा नैबे खाथियाव बाला अन्थाइ रोगाग्रा ट्रेक्टरखौ हुन खालामदोंमोन ओमफ्राय दा दैज्लांखाय लायनो थाङानो आरो सालान दाननांगौनो ओंखायनो जोङो एसे गोजानाव बाला अन्थाइ मोनबाय आरोना बेखौनो जोङो थेलाजों रोगानाय जाबाय आरो लोगोफोर माथो खालामनो उपाय गैया मालाय ट्रेक्टरसेखौ रावबो लायनो थाङा आरो सालानबो दानलायनांगौनो बेनि थाखायनो जोङो जयैनो रोगानोसै होननानै फुङावनो फुंनि साहा लोंखांनानै जोङो रोगानो फैबाय आरोना लामाफोराबो ससे मोजां ससे गाज्रि लोगोफोर ससेनो मोजां ससेनो बिराद गाज्रि हाब्रु गोग्लैबाय बिदि आरोना लामाफोरा जोङो जयैनो रोगानोसै नै बेया जाबाय गोमाजानायनि बिफा आरो फंबाय ओमफ्राय आं जों साथामजों रोगागासिनो आरोना बाला अन्थाइ बिदिनो माबा लुनो होननानै खाम्फा बानायनो होननानै ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आङो दिनैनि बे खाम्फा बानायनायनि भिडिअखौ माने शेयार खालामनो होननानै सानबाय आरोना जिहेतु मेम'रिसनि थाखाय थालांथोंसै होननानै थ' नायलांबाय थानो हागोन नोंथांमोना जों दा माबा रानि खाम्फा बानायनो अन्थाइ बाला रोगागासिनो दं आरोना लोगोफोर थेलाजोंहाय नायनो हागोन नोंथांमोना लामाफोराबो बिराद गाज्रि हाब्रु जरना जलाथार नारखोआबानो जाया नायलांबाय था लोगोफोर जोंनि बे खाम्फा बानायनायाव माखासे हेल्प खालामनाय खामानिखौ दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव भिडिअनि गेजेरजों लानानै फैदों आरोना लोगोफोर मानसियाथ' थैनानै थांबाय अब्लाबो अननायजोंनो माने जोङो गथ'नि मुङै खाम्फा मोनसे बानायनानै दोननोसै होननानै माने न'खरनि गोजायैनो रायलायनानै थि खालामनाय जाबाय जों दा बिदिनो बाला अन्थाइ बायदिसिना रोगागासिनो आरोना जिहेतु दैज्लांनि दिन बाला अन्थाइ ट्रेक्टरफोरबो फैया दा सालान दाननांगौनो ओंखायनो थाङाखै सालान दानलायनांगौनो ट्रेक्टरसे बाला अन्थाइ लायनोबाबो जों थेलाजोंनो रोगाबाय आरोना लोगोफोर नायलांबाय था नोंथांमोना जोंनि खामानि मावनायखौ शेयार खालामदों आं नोंथांमोननिसिम लामायानो जि गाज्रिथार एकदमबारे बाला अन्थाइ रोगानायाबो सहस नङा हाखर हालाथार लामायानो नाराबा जाखायाना बेनिखायनो गथ'फोरखौनो लाफाबाय आरोना लिंथ'लाबायनानै जोंबो बिराद रोगानानै मेंजोब्बाय माने खस्थ'थार हाखर हाला हाब्रु गोजा लामायानो ससे मोजां ससे गाज्रि लोगोफोर ओमफ्राय बिदिनो रोगाखांजोबथारसिगोन आरोना दहायनिफ्रायनो जों बिराद रोगाबाय बारा बुरजा नांला ओमफ्राय गथ'फोरखौनो लिंथ'लाबायनानै रोगाबाय आरोना खननैसो रोगाबानो जाबावसिगोन लोगोफोर ओमफ्राय बेनोसै आरो लामाफोरखौनो नायनो हागोन नोंथांमोना जिबायदि गाज्रि लामाफोरनि अबस्थायानो गैया गथ'फोरा मेंजोबलाय लांबाय नारनानैनो हाब्रु दैब्रुथार हारसिंथ' हाखाथारा सानैजों लोगो नांनानै नारबाबो हाया लोगोफोर लोगोफोरनि फाइनालि बेयावनो लुगोन आरोना बेवहायनो फ्रेमफोरखौ बानायनानै लाजोब्बाय मिस्ट्रिफोरा बेवहाय मस्ला लगानो जासिगोन आरोना लोगोफोर बे बिथानि उननि थाबायलांबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय थागोन ओमफ्राय बेनोसै दिनैनि बे खाम्फा बानायनायनि भिडिअखौ आं नोंथांमोननोबो शेयार खालामनो होननानै सानबाय जिहेतु मेम'रिसनि थाखाय थालांथोंसै होननानै आरोना लोगोफोर ओमफ्राय बिदिनो मिस्ट्रिफोरखौ सानै लिंहरनाय जादों आरोना बारा एसेथ' मानसि नाङा नालाय ओमफ्राय बेयावनो दिनै लामायावनो गलायबाय हाब्रुनो मस्लाखौ लामायावनो गलायबाय आरोना बिसोरो थांलाय फैलाय लामायावनो मानो होनबा खाथिबो जायो एसे लामायावनो बानायब्ला बेनिखायनो लोगोफोर नोंथांमोना आंनि चेनेलखौहाय गोबांफोरानो सापर्ट खालामदों लाइक कमेन्ट शेयार खालामगासिनो दं बेनि थाखायनो थेंक इउ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो आंनि चेनेलाहाय नोंथांमोननि अननायावनो 1K जानो थांगासिनो दङ नोंथांमोनखौ आङो थेंक इउ होननानै फोजोबनो हाया लोगोफोर नै बेनो दा अलमस्ट बेखिनि खालामखांबाय आरो माखासे प्लास्टारनि खामानि दंबावो आरोना बिसोरो खालामखांजोबथारसिगोन लोगोफोर
ओमफ्राय बेखिनिया जाबाय दिनैहाय ओमफ्राय आं कमप्लिट नोंथांमोननि सिगाङाव बे माबाखौ बानायनायखौ खाम्फा बानायनायखौ कमप्लिट लानानै फैगोन होननानै सानदों। थ' बिसोरो गोजौआवहाय खाम्फानि मडेलखौ बानायनो थाखाय फ्रेमखौ आरो बानायनानै लाबावखांबाय आरो लोगोफोरना। थ' बिसोरो मालाय गावसोरनि मावनांगौ बायदिखौ मावलांबाय थासिगोन। ओमफ्राय बारा गोबाव गैला जाखासिगोन आरोना जोबसिगोन। ओमफ्राय अलमस्ट खालामखांजोबसिगोनानो। थ' लोगोफोर फाइनालि माने खालामखांबाय आरोना खालामखांनानै ओमफ्राय बिदि खोबना दोनबाय आरो। ओमफ्राय आङो फाइनाल लुकखौ नेक्स्ट भिडिअ'आव नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैगोन। जिहेथु लोगोफोर नै बेखिनियानो जाबाय ओंखारजोबथारसिगोनानो। ओमफ्राय डिटेल्स फुल भिडिअ'खौ आङो सारादखालि लानानै फैगोन। थ' दिनैनि भिडिअ'खौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय लोगोफोर।